स' नोंथांमोना मिथिखागौ सारा सोर बि सारा पुरा बर' मुभिनि कमेडिनि स्टार एकदमबारे आरो सारा नमिनेट जादों अननाय मुभियाव स' सारा मा एक्सपेक्ट खालामो दिनै जायखिजाया बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय जेला आं सावथुनाव फैजेनदोंमोन बर'नि सावथुन मुलुगाव जेला फैजेनदोंमोन बे समावहाय आं मालाबा बेबायदि एवार्ड फांसनाव बा एवार्ड सेरेमनियाव बिदिनो नमिनि जागोन बा नमिनि जानांगौ होननानै जेबो सिन्था खालामनानै एक्टिंआव फैयाखैमोन बा सिनेमा बानायजेनाखैमोन स' बेयाव नमिनेट जादोंब्लाबो जेबो एक्साइटेसन आंनाव गैया आरो जेबो एक्साइटमेन्ट गैया स' सार जोंनि बे बर' फिल्म एवार्ड प्रग्रामा थार्ड टाइम खुंनाय जादों नोंथाङा बेनि सायाव माबाफोर बुंनो फंसे फंनै साक्सेस जानायनि बागै जायखिजाया जोङो बिसाया जोनोम जानायनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगखौ जों माबोरै गोजौआव दैखांलांनो हागोन बिनि थाखाय माखासे खामानि मावबाय थादों आरो बिनि आन्दोआवनो दिनै जिथु एवार्ड बे बड' फिल्म एवार्ड जिथु फांसन बेखौ जोङो सेथि नैथि थामथि खुंबोबाय जाय एवार्डनि गेजेरजों जोङो जोंनि महरगिरि बिथांमोनखौ इनकारेजमेन्ट होनो हायो थुलुंगा होनो हायो आरो जों आसा खालामदों निस्सय बे थुलुंगाखौ लानानै जोंनि महरगिरिफ्रा आरोबाव साबसिन हामसिन एक्टिं खालामनो सोलोंगोन फाव खालामनो सोलोंगोन बे थांखिनि जोङो बे एवार्ड फांसनखौ लानाय जादों खोनादोंना सारा थ' सार नोङो मोनसे मिटिङाव रिसेन्ट मिटिङावहाय नों इउटिउबारफोरनि सायाव मोनसे कमेन्ट होदोंमोन अडिअ भाइरेल ना इउटिउबारफोरनि सायाव मोनसे कमेन्ट होदोंमोन सारा थ' जोङो नायदोंमोन जा मोजां मोनदों सार आङो शेयारबो खालामदों थ' सार बेनि बारै फंसे फंनै मोनसे बुंबावनो हागोन नामा कि नोंथांमोना मानो बेबायदि इउटिउबारफोरखौहाय जेनेबा बे नेगेटिभ कमेन्ट्स होग्राफोरखौहाय जे माने पजिटिभै मारै मोनसे मेसेज बेबायदि साफा सानै माने नेगेटिभ मेन्टेल एटिटिउडनि मानसि थाखायो आरोखि बिथांमोना जायखिजाया नेगेटिभ कमेन्ट होनानै मोजां मोनखायो दा सोरबाफोर नेगेटिभ कमेन्ट होदोंब्लाबो आंनि भिउआ आंनि सानस्रिया जुदि राइटब्लाथाय आङो नेगेटिभ माने सोरबा कमेन्ट होदोंबा बेयाव जेबो थाजाया आरोखि दा आं आसा खालामदों जोंनि मेन्टेल एटिटिउडआ पजिटिभ जानांगौ मोनफ्रोमबोखौबो जुदि जोङो नेगेटिभ लाबाय थायोब्ला मोनसे समाव माने गावबा गावनो गोबां खहा जानायनि मोनसे आसा दं आरोखि दा ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायगोन आं बुङाखै जे जाथारै बबेबा माने स्टेटासनि सायावबो बा जाथारै माबा मोनसे कमेन्टनि सायावबो पजिटिभ कमेन्ट होफिननांगौ आं बेखौ बुङाखै आरोखि खिन्थु एखनब्ला आं नुयो माबा मोनसे पजिटिभ स्टेटास पजिटिभ कमेन्टनि एगेन्स्टआवबो नेगेटिभ कमेन्ट्स होग्रा मानसि थायो दा नोंथांमोनखौ आं ओंखायनो खावलायदों आरोखि जे खालि बे नेगेटिभ मेन्टेल एटिटिउडखौ लानानै जुदि आगान सुरबाय थायोब्ला बेवहाय माने गावबा गावनो गोबां खहा जानायनि चान्स थायो आरोखि ओंखायनो आं बयखौबो खावलायगोन जों पजिटिभ जानो सोलों जों जेब्ला पजिटिभ जागोन अब्ला जोङो माने लाइफआव साक्सेसफुल जानो हागोन आरो साफ्रोमबो साक्सेसफुल सुबुंफोरनि हिस्ट्रिखौ नायबिजिरब्ला बेखौनो नुगोन आरोखि ओंखायनो आङो मोनसे बिथांमोनखौ मोनसे एडभाइस होनो सानगोन पजिटिभ मेन्टेल एटिटिउड होननाय माखासे गिदिर गिदिर लिरगिरिफोरनि बुक्सफोर दङ बेफोरखौ फरायनो नाजा आरोखि बेफोरखौ फरायनो नाजायोब्ला गोबां गियान मोननो हागोन होननानै आं आसा खालामो आं सारनि बुंनायखौ एग्रि खालामो सारा मा बुंदों मोजाङैनो बुंलांबाय